थारैनो नंगौ बिटिआर हालामनि दाब दाब बियाबाव जौगानायनि खामानिया सोलिबाय थानाय बादिनो दासान्दि मावफुं सोद्रोमा डक्टर नील स्वर्गियारिनि 40 नं रौता बियाबावबो जौगानायनि गुबुन गुबुन खामानिफोरा सोलिगासिनो दं। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारखौ दाब दाब बियाबाव जौगानायनि हाबा मावनायखौ जों नुनो मोनगासिनो दं। रायजो राजाफोरनि गोबां गोनांथिफोरखौ सुफुंनाय, जेंनाखौ सुस्रांनाय आरो गुबुन गुबुन जौगानायनि हाबा मावनाया सोलिगासिनो। बेबायदिनो रौता बियाबाव दिनै मावफुं सोद्रोमा डक्टर नील स्वर्गियारिनि नायनायाव रौतानि लक्ष्मी मन्दिरनिफ्राय जागायनानै क'क्राझारनि PWD फोनांजाब लामानि CC ब्लक लामा लुफुंनायखौ बेखेवनाय जायो। लुफुंजानाय लामाखौनो गावनि आखाइजों बेखेवनानै होयो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नील स्वर्गियारि बिथाङा। हाबाफारियाव बाहागो लाबावो रौता बियाबनि सिङाव थानाय गेरुवा BCDCनि मासिगिरि मंगलसिं ब्रह्म, PWD इन्जिनियारिं मुकन्दा स्वर्गियारि आरो ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा। रौता ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सुबुंफोरनि सुबिदाखौ नोजोर होनानै रौता सारियालियाव गोदानै बेखेवदों बाजै हटेल। नंगौ, बे हटेलाव ओंखामनिफ्राय लानानै साहा आरो गोबां मोजां मोजां जाग्रा आदारफोरखौ नोंथांमोनहा मोनजागोन। रौता सारियालिनि स्टेशन र'डआव बेखेवनाय बाजै हटेलाव नोंथांमोननो थि समावनो साखोन-सिखोन जाग्रा आदारखौ होगोन। बेनि अनगायैबो बाजै हटेला नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसेबाव मोजां खाबुखौ लानानै फैदों। बे हटेलनि गोजौ फ्ल'राव मेल मिटिं आरो बार्थडे बायदि फोरबोखौ खुंनो हानायनि मोजां खाबुबो दं। जुदि सोरबा सुबुङा बाजै हटेलाव जानाय आदार नङाब्ला मेल मिटिंनि थाखाय खाबुखौ लानोब्ला नैबे मबाइल नम्बर 9957514215 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।